खुलुमबाय बर' खौरांनि रादाबखौ फरायदों आं मनिल दैमारि। बे समाव बर' खौरां मोनसे रादाब होनो नागिरदों। बर' खौरां गासै नायगिरि नोंथांमोनखौ आं गिबियावनो फरायहोनाय जाबाय। बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खान्थालगुरि गामि। बे समाव दं आङो। बे समाव आङो बेवहाय दुखुथिया न'खर बर' फिसा बै आबैनाव आङो सोंनो नागिरदों। नैसे दिन लकडाउन जानायाव बेवहाय बे आबैया बेसेबां दुखु जारला आरो माबायदि खस्थ' सहायनानै दं आरो बिथाङा होबाय देरा न'आवनो माबायदि सोलिनानै दं बेफोरखौ आङो बिथां आबैनावनो आङो बर' खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों। मा फोरमायो बिथाङा? दा नै बन्द'आव जाग्रा आदार नोंनो दाबायदि माबायदि सोलिना दं जानायाव? जानायालाय बे खस्थ'यैनो सोलिना दङ। बिदि जेबो जाग्रा मुवाफोर फैयाखै नामा? जाग्रा फैयाखै, माइरंआनो। माबोरै सोलिना दं? सोलिनांबाय ओरैनो खस्थ'यै सोलिसिगोन। फिसौफोर थैजानो फिसौ फिथाइफोरा नायफिनथोसै। सरकारनिफ्राय बिदि माबा मोनसे होफैनांगौ होननानै बुंहरगोन नामा? दा आंलाय बहा सरकारा जोंनि खौरांनि गेजेरजों सरकारनिसिम फोरमायहरगोन नामा माबा मोनसे होफैनांगौ जाग्रा मुवा बायदि होननानै? जाग्रा लोंग्रा हरगौ नांना आं न' दुवारफोरखौनो होजानो लुबैदोंमोन आरो। ओमफ्राय नोंसा न'खराव दा आथिखालाव सोर गथ' गथाय सोरबाफोर गैया नामा नोंखौ सामलायग्रा? दङ आंहा फिसौफोर। आंनि फिसा हिन्जाव मालायाव बारजुबाय। दा इनि फिसौफ्रानो माबासो आं बेखौ सिनायहां दाउखिया गोरान नुवानो दा। अब्ला सरकारखौ खावलायदों आरो ना? खावलायनांसिगौ न'फोर होनायबा हामजागौमोन आरो। दा आं होनहरगोन मालायबा एसे बया मोनगोन आं ओंखायनोथ' हरनो बायो होनलायगोन आंखौ। बाब्बार बुरैया लुबैदों होनलायगोन ना। आग्रानिफ्राय बिबाय थाबाय बोरायाबो थैलांबाय गैया होआखै। नांला बहाथो मा बुंनो आंलाय। ओरैनो खस्थ'यैनो थैलांसिगोन। फिसौफोराल' बुथुमथोंसै। बिदिनो दैज्लां बोथोर थानायनि माबाफोरा बोरै सोलियो? थानांसिगोन ओरैनो जांख्लाब जुंख्लाबैनो। अखा सेरबाबो साथा फांथेसिगोन, प्लास्टिक थाबथेसिगोन। माथो खालायनो दालाय। दैज्लां बोथोर सफैबाय। बिजामादैयाबो दहाय गुवाहाटियाव खुन्था गायसं मोनाखै। प्लास्टिक बायनो होगौमोन आं। गैया फैनो हायाखै। गैथारा बिजामादैयाबो माथ्र' आधा बिगाल' फिसा सानै। गायनाय हाबो गैया। मालायनि आदि बादि मावनानै जायो। बिराद खस्थ'यै जायो। दाबोथ' गैया बे खथा मोननो। बन्द' जादों सक बायदिसिना बन्द' जादों बेवहाय नों माबायदि खस्थ' सोलिना दङ? खस्थ'यैनो सोलिनांसिगोन। फिसौफोर खस्थ'यै सोलियाबा माथो खालायबावनो। नोंसा रावबो गैया नामा बेयाव न'आव? गैया। गैया। थैजोब्बाय आंल'सो इयाव बिनानाव दं सासे मान्दारगुरियाव। बे सरकारनिफ्राय बिदि न'फोरबो बिदि मोनाखै नामा? मोनाखै माबायदि होआखै। बोरायथारनाव बोराया बिदोंमोन गैया ओरैसो होनलायो मेम्बरफ्रा। बोराय बुरैलाय मा न' नांबावगौ सोंजादों मेम्बरफोरजों। आंनि गोसोआव आं दं। ओमफ्राय हराव बिदिनो अखाफोर हाबाथाय सेरो नामा न'फ्रा? एखे सेरजोबथारो। साथा खोबथेहां आंना आं जि जोमखौ खोबथेनो ना बे माइरं आरि जानाय लोंनायाव खोबथेनो बेबायदि जायो। दा नोंनि न' सोलिनायाव सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ माबा मोनसे होफैजानो लुबैदों नामा बेयाव? लुबैदोंमोनथ' आरो न'फोर होजानो लुबैदोंमोन। दा दि खुन्था आरिबो गैयाबा न' सायला होदों। माजों गसंनोलाय? गाबोननो सायला खागोन गाबोननो माबाजोबगोन माराम खाजोबगोन खुन्था खुन्थि माबाबा। जेबो खुन्था बायदि जाया। खुन्था नांगौ आरो गसंनाय। आरो एख'खौ हरा खुन्थाजों खारदो होनायबाबो हागौमोन। आं दाथ' सेफाय मालिया दैज्लां सफैबाय आंलाय माजों दुमनो। बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायजों फिन साबायखर जासिनानै बर' खौरांनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।